मन्दिरखौ सावब्ला नों माबादि मोनगोन नोंनि गोसोआव मा सानदों बर' बिमानि मोदाय गनायखौ नों सिनायगोना सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद नोंनियाव थांगासिनो दं बे सावा बोसोरसेयाव खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै गाहाम बर' थानाय जायगाखौ सोरखारा एभेक्सन खालामदों। गोबां दुखुनांथाव खौरां बे बोसोराव जाबायानो नै थांनाय बोसोराव मोनबेसे जादों बेखौ जों सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननै मोनथाम टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। थांनाय बोसोराव जोंनि बर'फोरखौ बबेयाव होस्रांदोंमोन आरो लोगोसे बे बोसोराव बबेयाव होस्रांखो बेखौ जों सावरायगोन। लोगोसे नैबे दाखालि होस्रांजानाय बर'फोरा मा बुंखो बेखौ जों ससे खोनासंगोन, बेखिनिखौ जों सावरायगोन। अब्ला जोङो बेखौ सावरायग्रोनोसै। थांनाय बोसोराव गोजां बोथोरनि थोर थोर गोजांनाय समाव 30 जानुवारियाव गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नलपारा, गरसकनि साखाथियाव थानाय नलपारा बेखौ माने बर' थानायखिनिखौल' साखाथि फाखाथियाव गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दंमोन, नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरखौ होस्राङालासिनो बर' थानायखिनिखौल' होस्रांदोंमोन। बे गोबां बर' न'खरफ्रा आलाय सिलाय आरो सिलिंखार जादोंमोन। बेहाय बाथौ मन्दिर दंमोन, गोबां बिदिनो बर'फोरनि दंमोन। बे मोनसे थांलायबाय, बे नलपारानिया थांबाय। दा बिथांमोना बेहायनो साखाथियावनो दंगासिनो दङ। बेखौ हाग्रा एवफाना होस्रांदोंमोन। बेनि उनाव फैयै थांनाय बोसोरनि बाथ्रा बुंगासिनो दं आङो। थांनाय बोसोराव बेनि उनाव फैयै नैबे गरम बोथोर फैहां गोजां बोथोर थाहां माने बेखिनियाव अखा जुब जुब हाबाय थानाय समाव बेबायदि बोथोराव गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरबारि बाथौ मन्दिर पद बेयाबो बर'फोरल' बांसिन दंमोन। बेखौ होस्रांलायबाय। बेयाथ' गोबां दावराव दावसि। बे जाबाय आसाम सोरखारनि बाथ्रा। बेहाय मोनसे प्रजेक्ट बानायगोन होननानै बेखौ होस्रांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो प्रजेक्टआ गैया। बेहाय बोसोरसे जानोसै नै। ओरैबायदि मानमोन आरोना लोगोफोर। बे बरबारियावथ' जोंनि बर'फोरा बांसिनमोन, बेखौबो होस्रांबाय। बिथांमोनखौ सिलिंखार थेर खालामबाय। एफा मोजाङै संसार जागासिनो दंमोन, रायजो जागासिनो दंमोन, गथ' गथायखौ फरायहोदोंमोन, गावबा गाव खामानि मावदोंमोन, गामिफोराव खामानि मोनलाय गुवाहाटी नोगोराव फैनानै खामानि मावदोंमोन। बेबायदिनो दाबो मावगासिनो दङ, नाथाय दा निजिनि न' गैला, गुबुन गुबुन न'खरफ्राव भारा थानानैसो सोलिगासिनो दङ। ओरैबायदि आसरित खालामगासिनो दङ जोंनि बर' हारिखौ बे आसामाव। बेबायदि मोनसे थांलायबाय। आरो दा फैयै नै दाखालि बावैसो नै जालायबायना नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा हाग्रा ओनसोलनि रिपु हाग्रा ना मा होनो बेहाय जादों। ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय जागासिनो दङ। मा होनबावनो आरो लोगोफोर, दा रायजोफोरा मा बुंदों बेखौ जों खोनासंसिगोन आरो नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। बोसोरसेयाव खनसे नङा खननै नङा खनथाम गाहाम जोंनि बर'फोरखौ होस्रांगासिनो दङ आसाम सोरखारा बा सोरखारा। नैबे हाग्रा एफाननि मानसिफोरा होस्रांदों बांसिनै। दा बिसोरबोथ' गावसोरनि गोसो बायदि होस्राङा। बिथांमोनखौ सोरखारा खावलायो, बेनिखायनो बा अर्डार होयो, बेनिखायनो बिथांमोना बेखौ मावनांगौ जायो। दा बेनि सायाव रायजोफोरा मा बुंखो, आथिखालनि बिटिआर सोरखारखौ मा बुंखो खोनासंदो। नै गोबां सोंखारिदों, सोंखार जाखागोन, मानोना बेबायदि सोंखारजाथाव खामानिखौ मावदोंबा। दा हादानफोराव गोबां गुबुन हारिनि मानसिफोर थायो, नाथाय गुबुन हारिनि मानसिफोर थानायखौ होस्रांनायखौ जों नुनो मोनाखै। बांसिन बर'फोर थानायखौल' होस्रांनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। बर'फोरखौल' होस्रांनो हायो नामा? बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। अब्ला लोगोफोर माखासे भिडिअखौ नायग्रोदो। बेनि उनाव जोङो जोबथारनायाव माखासे टपिक सावरायबावगोन। इसुनि सोमोन्दै आङो बुंनो नागिरदों। बे समावहाय जोंनि बिटिआर सरकारनि जाय प्रमद जोंनि दैदेनगिरि लिडार, बियो दिनैहाय जों बेखौहाय जोंनि आखाइनि आइजो बिमानि थै होनानै आरो जोङो टिप सुहि होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। दिनै बियो जोंखौ नासयदों। जोंनि देरहानायाव बियो दिनै सिफ जानो मोन्दों, गादियाव थाहैनो मोन्दों। दिनै जोंनि बर'नि बिमानि गोरबोनिफ्राय सारिनाय बियो सासे लिडार नङामोन नामा? बर' बिमा बिफाखौ, बर' फिसाफोरखौ होनो थाखाय दिनै फेरेंगाखौबो आं सोंखारिनो आङो नाजादों। फेरेंगा, नोङो दिनैहाय जों नोंनो भट होनानै जों बिथांखौ देरहाहोदोंमोन। बिटिआरखौहाय मोजां गोजोन थासारि लाबोगोन, बर'नो बेबादि मोजां सुबिदा होगोन, बन सिननानै जाग्राफोरखौ जों मोजां सुबिदा होगोन, अन्थाइ देखावनानै जाग्रा, ना सारनानै जाग्राफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय डकुमेन्टस बिना लांदोंमोन। जोंनि फिसाफ्रा दाबो मुंबो साख्रिबो मोनाखै, खामानि मोनाखै। दिनैहाय जोंखौ लेथेर फिथेर गोदाव सोराव खालामनोसो जोंनि बर' लिडारफ्रा ओंखारगासिनो दङ। फेरेंगा, गिर्जा न'खौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों? प्रमद, नोंनि मन्दिरखौ सावब्ला नों माबादि मोनगोन? नोंनि गोसोआव मा सानदों? बर' बिमानि मोदाय गनायखौ नों सिनायगोना सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद, नोंनियाव
गोजानाव थांगासिनो दं बे सावा इसोरनि खुलुमग्रा न'खौ बेबादि खालामनाया जोङो बे गोथार न'आव बे मन्दिराव जोङो सोरबा बर'नि लिडार जोङो बेबादि भारतनि लिडार गोबां दुखु खस्थ' खालामग्रा गोबां सुबुंनि थाखाय जों आर'ज खालामो जोङो उपबास टाइमआव जोंनि बिमा बिफा बाव बियोमोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जोंनि बिनायनि थाखाय देरहालांदों आरो बेबादि मासिखौ मोननो हादों आरो बेबादि मासि मोननानै दिनै जोंखौ उल्था नोंथांमोना गाज्रियाव थानानै नासयनो हास्थायदों जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा बे हानिफ्राय बेयो बर'नि मोन्थायखा जोङो बर' जाथिया मैहुर खालामनानै जानो हादान सिफायनानै जानो जों मोजां मोनग्रा जाथि आरो जोङो थांनाय नङा जोंहा मुंबो गैया थांफिननो थाखाय नोंथांमोना जि खालामो खालाम अब्लाबो जोङो जोंनि जिउखौनो जों बावगोन जों मालाबाबो ओंखारलांनाय नङा रायजो राजाखौ सरकारा मानो सिखार खालामबाय थायो आं बेखौसो बुंनो लुबैयो जोंखौ मानो सिखार खालामो राजा लामायाव जोंखौ लानानै ट्रेन लामा राजा लामायाव जोंखौ रानहोहैदों बिसोर बै समाव बर'लेण्ड नांगौ हिसाबै बर'लेण्डनि सार्थआव जोंखौ बे जि फिसा हाजिराव खालामहैदों जोंनिफ्राय थै थिप सुइ लादों जों होदों दिनै जोंखौहाय बर'लेण्डआव जों नांगौ होननानै होसोखायनायखौ जोंनि बेसेनखौ जोंखौ दोनाखै बर' लिडारफ्रा जोंखौसो उल्थायै जोंखौ सिखार खालामनानै दिनै एबेसन खालामहोदों जोङो थैयो थाङो जों जेबो बुजिया हायोब्ला जोंनि रावखौ सहायनो हाब्ला आर्मि पुलिस लाबोनानै जोंखौ गावथारफै होनब्लाबो जोंबो थैनो गोसो दं जोंबो थैनो गोसो दं जोंनि टिप सुइ होखादोंब्ला जों बर'लेण्ड नांगौ होननानै काजलगावआव जोंखौ रायजो राजा लिंलांनानै जोंखौ टिप सुइ होदों थैनि सुइ होदों होमब्ला जों बेहाय थैगोन जों बिखा फोरदांनानै बुङो बर' लिडारफोरा माब्लाबाबो गोरोबाब्ला बर'नि गेजेराव दाङाबाजि होसोलायनाया मालाबाबो जोबनो थांनाय नङा अब्ला लोगोफोर नोंथांना भिडिअखौ खोनासंखांबाय जानांगौ बेहाय बुंनाय बायदिब्ला बिथांमोना गोदो जेब्ला आन्दलन जादोंमोन बा सोमावसारदोंमोन बड'लेण्डनि थाखाय बै समाव ओंखाम मोनजायालासिनो राजा लामायाव जथेदोंमोन रेल लामायाव जथेदोंमोन आरो लोगोसे जायबा आइजोफोरा बुंदों बिथांमोना प्रमद बर'खौ देरहादोंमोन नाथाय मा मोनखो फिथाइया एकदमबारे बोरैबासो जाबाय माथो दा बेनि सायाव मा बुंखो मा माखो नोंथांमोनखौ खोनाखाबाय जानांगौ आं दा बेखौनो बुंनो सानो अननो रोंनांगौ जुनारफ्राबो थानो जायगा मोनबावोसो नाथाय नै मानसिफोरानो जायगा मोनाखै बेबायदि गोजां बोथोरनि समाव ओरैबायदि मा खालामबाय थायो जेबो साननो रोङा नामा बिथांमोना आरो जे खालामदों गाबोन सिफायगोन सबनिया सिफायगोन होननानै नटिस मोनसे हरजाबाथाय मोजां मोनो नाथाय बांसिनानो नटिस हराखै नैबे नलपारानिखौबो नटिस मोननाय जायाखै आरो बरबारिनिखौबो नटिस मोननाय जायाखै नाथाय नैबे चिरां डिस्ट्रिक्टआ नटिस हरदोंना हराखै बेखौथ' आं मिथिया बेनि गुबै जाहोनखौ आं मिथिया नाथाय बियो आयेननि बेरेखा होननानै बुंदोंमोन सोरखारा बुंनाय बायदिबा बे दखल खालामना थानाय हा हादाननि हा अब्ला लोगोफोर बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आंथ' बेखौनो बुंनो सानो बेबायदि खालामनाङा जुदि खालामथारनो गोसोबाथाय गासिखौबो खालाम मोनसे हारिखौल' दा खालाम अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि